आं दा मोनसे माबा खोन्थानि रायजोफोर नोंसिना बावखुंग्रि गाखोखांबाय नालाय ओमफ्राय बावखुंग्रि गाखोनानै फैनानै गाहायाव फैनानै नै बे टिसु पेपारजों बा रुमालफोरजों गन्थंखौ एल'नांगौ आरो ओरै एल'नांगौ बारा गैला दहाय एल'खांबाय नालाय एसेल' दं नै एसेल' ओंखारदों नै एसेल' नुवाखिसै होनदां बारा गैला गोसोमा ओमफ्राय नै बिसिनाव बिराद गोसोम गोसोम दङ दाबो बिसिनाव दंखायो दाबो आंनाव बारा गैला माने आं एल'बावनि र' ओंखारना ओंखारा ओंखारमारदों नै ओंखारमारदों गुंखि ओंखारदों माने गोसोम गोसोम गुंखि सोर सोर बिदि खालामदों बावखुंग्रि गाखोखांनानै कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर नै आंबो एल'गासिनो बावखुंग्रि नाइसमोन होनलायदो बावखुंग्रि दांगासिनो दासो ओंखारदों जोंहा बावखुंग्रि हाजोआव गाखोफैनायाव दाबोनो सहैया लामाया होथेजोबनाय होनलायदो सफैबाय गाइसमोन नै दा जोङो थांगासिनो एसे मोनबावो मा होनोमोनलाय एसे दंबावो आरो ससे लामाया सफैबाय गाइसमोन नै लोगोफ्रा आंना आरो बिनि सिगाङावनो जोंहा दिनैनि बे खुंगा 11थि बावखुंग्रि फोरबो फालिथाय 2024 मायथाइयाव আমার সঙ্গে উপস্থিত আছে रजत चक्रवर्ती এখানে ঢুলকিयाव दङ मोगथां मुसाहारि बिथांखौबो खुंफुं आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय जों आखायाव लाबाय आखाइ खबलायनाया मोनसे खबला आं नुनो मोन्दों सोरबाया मना लादों सोरबाया प्लास्टिकनि खबला लादों आरो बयबो मिथिगौ बे ada ji goजौ दंबावो नै 진짜 금방 막상
बड'फा जानाबा बेखिनियानोमोन जोंनि गेलेनाय बादायलायनायनि बान्था राननाय हाबाफारिया नै गाइसमोन बावखुंग्रियाव बोरमा बेदर जोंना लाबोखानाय न'निफ्राय लाबोनाय बोरमा बेदर एवनानै लाबोदोंमोन नै बेखौ दा एसे जागारसै ओमफ्राय दा आरो दस्रा जायगायाव जाहैबावगोन बेखौनो लानानै सबस्लाय मबाइलजों जुम खालामनाय फैनो फैया जोंना बै मानसिफ्रा वाव वाव ay र' क्लास माबादोंसो आं नायलाय जि बोरैबा लामाया जायगाया मोजांथार नै बरिया बिफां बारि गोरान एसे फैया बांद्राय माबा गैया थाव दङ मोख्रायैलै औ थाखागोन ना आराम जायगाया आरामथार जों मा जायगायाव फैखो हाबाब नै हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरैबो हाजो ओरै बिफां बारि बरिया जायगा बावखुंग्रिनिफ्राय साबसिन बियो हाद्रि गैया मा गैयानो नै नेचार जायगाया बेसे मोजां हालालै दैयानो गैया गावनो दै दं होननानै लाबोबाय बावखुंग्रि हाजोनिफ्राय साबसिन बियो जायगाया बावखुंग्रियाव एकदम मुसुगुरां गुफुर जाजोबो जोंना खानाया ओंखामखौबो खामनायखौ सोलाजोबदों दे बेखौ बोखार मालाय गान खनगासिनो अमा बे गोखा गोखै एसे ओमफ्राय बे बोरमा ओमफ्राय मैथा बाथोनबो दंमोन दा जा मोजां जायगायाव दंफैयो नै बरिया जायगा ओंखाम जायाबा जानो हालाय बरिया जायगा थान्दा हाय नुदोंब्रा एक्टरफ्रा ओरैथिं हाजो ओरैबो हाजो दं हाजोनि गेजेराव दंफैयो दा जोङो जों दा जानानै लागोरसो जानानै ओंखाम खुरगासिनो होननानै बुं र' ओंखाम खुरगासिनो गाइसमोन होननो हाया आरो नै बे ओंखाम खुरगासिनो गाइसमोन बावखुंग्रि हाजो गाखोनानै मेंनानै दा ओंखाम जानोसै जोङो नाथाय बे गाखोखायाखै आरोना सेस गाखोआखै नालाय माथो खल'नि बै गोसोमाबो लाखा गोमालाबायनो हागौ दालिखौ देखायनो बावदोंमोन गाइस नैबे दालि ओंखाम जाखांनायनि रेस्ट
बारा मानसि गैया आरो बेयाव बैयाव दङ एसे माखासे सानै साथाम आं दा मोनसे माबा खोन्थानि रायजोफोर नोंसिना बावखुंग्रि गाखोखांबाय नालाय ओमफ्राय बावखुंग्रि गाखोनानै फैनानै गाहायाव फैनानै नै बे टिसु पेपारजों बा रुमालफोरजों गन्थंखौ एल'नांगौ आरो ओरै एल'नांगौ बारा गैला दहाय एल'खांबाय नालाय एसेल' दं नै एसेल' ओंखारदों नै एसेल' नुवाखिसै होनदां बारा गैला गोसोमा ओमफ्राय नै बिसिनाव बिराद गोसोम गोसोम दङ दाबो बिसिनाव दंखायो दाबो आंनाव बारा गैला माने आं एल'बावनि र' ओंखारना ओंखारा ओंखारमारदों नै ओंखारमारदों गुंखि ओंखारदों माने गोसोम गोसोम गुंखि सोर सोर बिदि खालामदों बावखुंग्रि गाखोखांनानै कमेन्ट हरबानो जाबाय लोगोफोर नै आंबो एल'गासिनो आं मोनसे खोथा सोंनो दे आंलाय नोङो बावखुंग्रियाव फैनानै माबायदि मोनदों बिराद मोजां मोनदों नाथाय जुथाया एकदमबारे हालोद गाज्रि जाजोब्बाय आरोना बावखुंग्रियाव फैनानै बिराद गोसोखौ गोजोननाय मोनदों आरोना ओमफ्राय गन्थंखौ माबायदि मोनदों गन्थंआ गोसोम गोसोम गजोब्बाय मुसुगुरा गुफुर गुफुर जाजोब्बाय खानायाबो गुफुर गुफुर जाजोब्बाय ओमफ्राय मा होननो आरोना मोजां मोनदों ना मोजां मोनदों दे एबाराव फैबावगोन ना फैबावला नेक्स्ट इयाराव फैबावो खारा गाखोनो हाखादों थगायखाबाय आंखौ गाइसमोन जों दा जाखांबाय माबाय नैबे हाजो खाथियाव आरो हाजो गेजेराव बिराद मोजां जायगा ग्रिन ग्रिनमोन जों दा अबाव थांगोन हाद्रिबो गैया माबो गैया बावखुंग्रिनि ससे फैनानै मा जायगाथाय ओमफ्राय बाजार गिदिरजों बिराद मोजां आरो जायगाया ओमफ्राय दा जोङो थांनोसै ओंखारबाय ओमफ्राय बावखुंग्रि बेरायखांनानै जाखांबाय आरो ओमफ्राय जानानै दा जोङो सारा ओमफ्राय